खुलुमबाय जों दिनै मोनसे गोनांथार साबजेक्टखौ लानानै नोंथांमोननि खाथियाव फैदों। जों बयबो मिथिगौ 2025 मायथाइनि मेट्रिक आनजादखौ मैया 11 एप्रिलाव आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बोर्डआ फोसावबाय आरो जों फोसावनायाव नुदों अल आसामाव 2025 मायथाइनि मेट्रिक आनजादाव गासै 4,22,737 फरायसाया मेट्रिक आनजाद होदोंमोन आरो बेनि गेजेराव 2,70,471 फरायसाया उथ्रिसारनो हादों आरो पार्सेन्टेज हिसाबै अल आसामाव 63.98 आरो जायफोर फरायसाफोरा मोजाङै उथ्रिसारनो हाबाय बिथांमोनखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय साबायखर बावहरबाय आरो जायफोर फरायसालिफोरा 2025 मायथाइनि मेट्रिक आनजादाव मोजां रिजाल्ट खालामनो हाबाय बै फरायसालिनि फोरोंगिरि आरो दिथागिरि आरो मेनेजिं स्कुल मेनेजिं कमिटिनि जायफोर कमिटियाव जायफोर दिथागिरिफोर दं बिथांमोनखौ साबायखर बावबाय आरो जों नुदों देग्लाय आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बोर्डआ टप 3आव 3 फरायसाखौ बिथांमोना सायख'दों आरो बिनि गेजेराव जोंनि मिथिनाय बायदिब्ला आमिषि सयकिया प्रज्ञा एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुल जरहाट बिथाङा टप पजिशनखौ मोननो हादों। बेनिफ्राय सानै फरायसा नैथि आरो थामथियाव बिथांमोना जाहैबाय साफारसुवा बरदलै आरो अनिर्बान बरगहाय बिथांमोना आसाम जातीय बिद्यालय कामरुपनिफ्राय बिथां 3 मेलेमगोनां फरायसाफोरखौ टप 3 मासियाव आवग्रिनो हानायनि थाखाय जों दुलाराय बर' फरायसाफोरनिफ्राय जों साबायखर बावहरदों। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जों फोरमायनांगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बर' बिजोंनि सोलोंथाइखौ जों जौगाहोनो थाखायनो जों 2002 मायथाइनिफ्राय जों खामानि मावबाय थादों। नाथाय गुबुन बोसोरनि रुजुनायाव थांनाय बोसोरनि रुजुनायाव देग्लाय जों नुदों बर' बिजोंनि जि रिजाल्ट जोंनि रिजाल्टआ जोंनि बिटिआरनि 5 जिल्लायाव बिखेखै जों क'क्राझार चिरां बाक्सा तामुलपुर उदालगुरि जोङो आसामनि गाहाय थाखोआव जों नुदों। थांनाय बोसोराव चिरां जिल्लाया अल आसामावनो मेट्रिकआव टप 1 पजिशनाव दंमोन नाथाय देग्लाय बे फैनानै 12 पजिशनाव जों नुदों। दा एसटि हिसाबै जों मेट्रिक रिजाल्टखौ जों नुदों आसामाव गासै एसटि केन्डिडेट हिसाबै 56,579 फरायसाफ्रा एसटि प्लेननिफ्राय बिथांमोना एग्जामाव जिरायदोंमोन आरो बिनि गेजेराव 40,351 फरायसाफ्रा उथ्रिसारनो हादों आरो पार्सेन्टेज हिसाबै 71.32 आरो जों बर' बिजोंनिखौ जों नायबाय बर' बिजोङाव देग्लाय 16,083 फरायसाया 2025 मायथाइनि मेट्रिकआव बिथांमोना एग्जामखौ लिरदोंमोन आरो बिनि गेजेराव 11,620 फरायसाफ्रा उथ्रिसारनो हादों आरो पार्सेन्टेज हिसाबै 72.25 नाथाय जों थांनाय बोसोरनिखौ जों रुजुनानै नायोब्ला थांनाय बोसोराव 16,148 फरायसाया मेट्रिकखौ लिरदोंमोन 2024 मायथाइयाव आरो 13,294 फरायसाया उथ्रिसारनो हादोंमोन आरो पार्सेन्टेजआ 82.33 दा थांनाय बोसोरनि पार्सेन्टेजखौ देग्लायजों रुजुयोब्ला 10% जों लेस जानाय नुदों आरो जों फार्स्ट डिभिजन हिसाबै देग्लाय बर' फरायसाफ्रा मोननो हादों 2,824 देग्लाय बर' बिजोंनिफ्राय 2025 मायथाइनि मेट्रिक आनजादाव 2,824 फरायसा मोननो हादों आरो थांनाय बोसोराव 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादाव फार्स्ट डिभिजनखौ मोननो हादोंमोन 3,831 फरायसाया जों जुदि थांनाय बोसोरजों रुजुनानै नायोब्ला देग्लाय 1,007 माने 1,007 जन जोंनि फरायसाफ्रा माने फार्स्ट डिभिजनखौ खम मोनदों आरोखि। दा जायफोर बर' बिजोंनिफ्राय देग्लाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जोङो अल आसामाव जायफोर बर' बिजोंनिफ्राय फरायनानै टप 10 मासियाव आवग्रिनो हायो बै मेलेमगोनां मोजां फरायसाफोरखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादा कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाजों बिथांमोनखौ बरायनाय जायो मान बावनाय जायो आरो देग्लाय बिनिनो 13 फरायसाफ्रा बिथांमोना टप 10 मासिखौ मोननो हादों आरो जायफोर फरायसाफ्रा
बर' बिजोंनिफ्राय टप 10 मासिखौ मोननो हाबाय बेखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांमोनखौ जों साबायखर बावहरदों बिथांमोनखौ बरायदों आरो बर' बिजों फरायसालिनिफ्राय जायफोर फरायसालिफ्रा मोजां रिजाल्ट बिथांमोना फरायसाफोरखौ मोजां रिजाल्ट होनो हाबाय बै फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौबो जोङो बरायहरदों बिथांमोननि दिथागिरिफोरखौ बरायहरदों आरो गासै फरायसाफोरखौ जोङो बरायहरबाय आरो जायफोर फरायसाफ्रा 2025 मायथाइनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हायाखिसै बिथांमोनखौ जों खावलायगोन गोनो गोथो जानाङा दुखु मोननो नाङा मानि थाखाय रिजाल्टआ गाज्रि जाखो बेखौ नायबिजिरनानै उनाव जेन आरोबाव मोजाङै फरायलांनो हायो उथ्रिसारनो हायो बेखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फरायसाफोरखौ जों खावलायहरबाय क'क्राझार चिरां बाक्सा तामुलपुर आरो उदालगुरियाव देग्लाय रिजाल्टआ जोबोद गाज्रि आसामनि लिस्टआव जों नायोब्ला डिस्ट्रिक्टफोरनि लिस्टखौ नायोब्ला जोंनि मोनबा जिल्लानि जि माने लिस्ट बेयो गाहायाव दङ आरो बेखौ जों नायबिजिरलायोब्ला गोबां बेवहाय जेंनाफोरखौ जों नुयो नाथाय जों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जों बुंगोन जायफोर जेंनाफोरनि थाखाय बेफोरबायदि रिजाल्टआ जादों बैफोर जेंनाफोरखौ जोङो नायबिजिरलायनायनि सम फैबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादा माब्लाबाबो जोङो बेफोर थासारिजों जों कमप्रमाइज खालामा बे थासारिखौ सौसिलांनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जों मावथांखि लादों आरो जोंहा मोनसे मावथांखि दंखायो आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि आरो बेखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादा बे मावथांखिखौ जों मोनसे जांख्रिखांनाय हिसाबै जों लादों आरो बेनि थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय समफोराव जोङो बेफोर रिजाल्टफ्रा मानो खम जालांदों मानो ल' स्टेन्डार्ड जालांदों बिनि बागै जोङो जोंनि फोरोंगिरि जोंनि दिथागिरि जोंनि फरायसा जोंनि जायफोर समाजारि जोंनि जायफोर आफादफोर दङ बिथांमोनखौ लानानै जों सावरायलायगोन जायफोर इडुकेसनिस्ट दं बिथांमोनखौ जों लानानै सावरायलायगोन आरो जोङो आसाम सरकारखौबो जों खावलायगोन बिटिआर सरकारखौबो जों खावलायगोन जे सरकारनिफ्राय बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ जाबायदि बिथांमोना जोथोन लानांगौ बेखौ लानांगोन जों नुदों गोबां जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोरानो दाबो भेन्सा जानानै दङ बिटिआर सुक्ति जालांबाय बिटिआर सुक्तिनि 6.3 रोखा रोखा लिरनानै दङ जे भेन्सार स्कुलफोरखौ सरकारि खालामनांगौ आरो बेनि थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा 6.3 पइन्टखौ जोङो इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जों सरकारखौ नारसिनगासिनो दङ आरो बेनि अनगायैबो जायफोर सरकारि बर' बिजोंनि फरायसालिफोर दङ जों नुदों गोबां फरायसालियाव दाबो फोरोंगिरिया थोजासे नङा बबेबा फरायसालियाव बिगियाननि फोरोंगिरि गैया अबेबा फरायसालियाव जों सानखान्थिनि फोरोंगिरि गैया अबेबा फरायसालिफोराव दाबो इंराजिनि फोरोंगिरि गैया आरो गोबां फरायसालिफोराव थोजासे फोरोंगिरि गैया बैफोरबायदि फरायसालियाव थाबैनो आसाम सरकारखौ जोङो खावलायगोन थाबैनो बेफोरबायदि बर' बिजोंनि फरायसालिफोराव फोरोंगिरि थाबैनो थिसननांगौ आरो जि मोनसे गाज्रि रिजाल्टआ बर' बिजोङाव जादों बे गाज्रि रिजाल्टनिफ्राय जोङो रैखा मोननो थाखाय जों उदां जानो थाखाय सरकारा जेसेबां खामानिखौ मावनांगौ सरकारखौ जों खावलायहरबाय आरो जोंनि समाजारि जायफोर अनुष्ठानफोर दङ जायफोर जोंनि समाजारि आफादफोर दङ बिथांमोनखौबो फैबाय थानाय समफोराव दुलाराय बर' फरायसा आफादा मावनो लानाय जे जों सोलोंथाइनि मावथांखि बेवहाय बयखौबो जों बाहागो लानो थाखाय खावलायहरबाय आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि 19थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था 2025 मायथाइनि जायफोर फरायसाफ्रा मोननो हाबाय आं बिथांमोननि मुंखौ जास्ट आं नोंथांमोननिखौ फोरमायनो नागिरदों सेथिखौ मोननो हादों UN एकाडेमि तामुलपुरनि नयनमणि बर' बिथाङा गासै 561 टटेल नाम्बार मोननो हादों आरो पार्सेन्टेज हिसाबै 93.5 नैथियाव दङ चिरां जिल्लानि UN एकाडेमि बिजनीनि हायुंसा बसुमतारी बिथांनि पार्सेन्टेजआ जाहैबाय 91.17 थामथियाव दङ बाथौ आश्रम हाई स्कुल मेदाखात बाक्सानि मिथिसार स्वर्गियारि पार्सेन्टेजआ जाहैबाय 90.67 ब्रैथियाव दङ सिजु एकाडेमि केशव नगर बाक्सा गोजोन बर' पार्सेन्टेजआ 90.5 आरो बाथियाव जों साथाम फरायसाफोरखौ मोननो हादों बेनि सायाव हाथरखि फरायसालि सालबारिनि बाक्सानि 89.83 रिमजिम बसुमतारी क'क्राझार UN एकाडेमिनि भानुप्रिया ब्रह्म आरो तामुलपुर सानजाबोआलि सोलोंसालिनि गरेस्वरनि बिथां निजोमगोरा बर' जोङो बाथि मासियाव साथाम मोननो हादों आरो दथि मासियाव दङ बाक्सा जिल्लानिनो हाथरखि फरायसालि सालबारिनि अलंबार बर' आरो
स्निथि मासियाव बाक्सा जिल्लानि हाथरखि फरायसालिनिनो भिजन कुमार बर' आरो 9थि मासियाव बाक्सा जिल्लानि बाथौ आश्रम हाइ स्कुल मेदाघाटनि ब्रजेन बर' 88.67 आरो 9थि मासियाव सानै फरायसा चिरां जिल्लानि आमटेका जिकेबि एकाडेमिनि जोंफुं बसुमतारी 88.5 क'क्राझार हरिनागुरि हाइ स्कुल क'क्राझारनि शिल्पा ब्रह्म 88.5 आरो 10थि मासिखौ मोननो हादों UN एकाडेमि बरपेटा रोड बाक्सानि चन्द्रिका रानी औवारी गासै 13सा मेलेमगोनां फरायसाफोरखौ जों दुलाराय बर' फरायसाफोरनिफ्राय 19थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था मोननो हानायनि थाखाय जों साबायखर बावहरबाय आरो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसाफोरा मा जेंनानि थाखाय बर' बिजोंनि जि रिजाल्टआ नांगौ बायदि जानांगौमोन नाथाय जोंनि लुबैनाय बायदि जायाखिसै जों लुबैनाय बायदि जायाखिसै आरो बेफोर जेंनाया मानि थाखाय जादों बेफोर जेंनाफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि दिथागिरि जोंनि फरायसा जोंनि फोरोंगिरि आरो जायफोर सोलोंथाइजों लोब्बा गोनां जोंनि सानसुमैफोर दं बिथांमोनखौ जों लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जों खामानि मावगोन बे बेलायाव बयखौबो दुलाराय बर' फरायसा आफादा जि थांखिया नोजोरखौ लादों जोंनि सोलोंथाइखौ बर' बिजोंनि सोलोंथाइखौ जौगाहोनो बे बेलायाव बयखौबो जों हेफाजाब होगोन होननानै जों मिजिंथिबाय आरो बयखौबो खनसेबाव 2025 मायथाइनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हानायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय साबायखर जों बावहरबाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा जों नायदों जों नुदों जे बांसिन जोंनि फरायसाफ्रा ड्रप आउट जानाय जोंनि बिबां बे ड्रप आउट बिबाङा बिराद बांदों आरोखि जोंनि दा मोनसे जोंनाव रिपर्ट दङ प्राय 25-30 जोंनि बर' बिजोंनि फरायसाफ्रा बोसोराव ड्रप आउट जागासिनो दङ आरो ड्रप आउट जानायनि बेलायाव आरो बे रिजाल्ट गाज्रि जानायनि बेलायाव मा लोब्बा दङ होनब्ला जों बुंगोन बेवहाय जे गोबां जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफ्रानो जायफोर सरकारि दङ दाबो थोजासे फोरोंगिरि गैया जों नुदों बेवहाय आरो जायफोर बर' बिजोंनि दा भेन्सार स्कुल दङ बेफोर सरकारि जायाखै बेनि थाखायनो जानो हागौ जोंनि जे रिजाल्ट बे रिजाल्टआ जोंनो खम जानायखौ जों जादों होननानै जों सानदों बे बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफादा जों सिरियासलि जोङो माइन्डलि जों नायदों दा बेफोरखौ जोङो मोजां थासारियाव लाबोनो थाखाय जोङो खावलायहरदों आसाम सरकारखौ थाबैनो 6.3 बिटिआर सुक्तिनि जे 6.3 बेखौ नोंथांमोना इमप्लिमेन्ट खालामनांगौ बाहायनांगौ आरो जायफोर सरकारि स्कुलफोराव थोजासे फोरोंगिरि गैया बेफोर फोरोंगिरिफोरखौ थाबैनो थिसननांगौ आरो बिमा बिफाफोरखौबो जोङो फरायसाफोरखौ मोजां मोनसे इनभाइरनमेन्ट होनानै गावनि गथ' गथायखौ जोथोन लानो जों खावलायगोन आरो बेफोर गासिनो जाजोबोब्ला आं सानो बर' बिजोंनि जि हायलांनाय जि मोनसे जोंनि रिजाल्ट बे मोजां जागोन होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो सानो